हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव बरायबावबाय दिनै जोंनि बेबायदि लिलि बिबार बानायनाय सोलोंगोन बियो क्लथनि बिबार स' बेखौ बानायनो थाखाय जोंनो नांगौ देन्था जेखौ आं गनसिखौ लादों ओमफ्राय गुना स्टकिं जि ओमफ्राय तुला ग्रीन टेप कलसुता ओमफ्राय खेमसि स' दानिया स्टार्ट खालामदिनि बेखौ बानायनो थाखाय जोंनो गुनाखौहाय बेबायदि राउन्ड मोनसे जिखुनु माबा मोनसे बुस्थुआव नोङो सुनानै नोंनो बेसेबां गिदिर नांगौ बेबायदि सुनानै जोङो गुनाखौहाय साफ्रेनानै गल खालामनानै साफ्रेनानै लानोसै दानिया बे ससेखौहाय जेसेबां नांगौ गोलाव नांगौ बेबायदि नोंसोरो लानानै बे ससेखौ हास'नानै दानिया नोंथांमोना नुबाय गल जाबाय दानिया बे स्टकिं जिखौ जोङो बे गुनायावहाय फाननांगौ स्टकिं जिया लोगोफोर बियो स्ट्रेचेबल माने लावो फोलावबानो स' बेखौ जोङो एसे गोलाव नायनानै जोङो हास'नानै लानोसै ओमफ्राय आरोबाव बेखौ गेजेराव फुवारनानै आरोबाव हास'नोसै बेयाव मोननै बा मोनथाम साइज नायनानै मोननैसो ओंखारगोन बिबारा बे जिजों स' बे जिखौ जोङो गुदियाव जोङो हमनानै लाग्रोनोसै जेसेबां जायो बेखौ हमनानै लाखांनानै बेखौ बोफ्लावनोसै जिखौहाय जेसेबां बोफ्लावनो हायो एसेबां मोजां लोगोफोर दानिया नोंथांमोनहा नुनो मोनबाय जोङो बेखौहाय शेपाव लाबोनो हाबाय दानिया जों बेखौहाय दुरुंजों खाथेनांसिगोन गुदिखौहाय जोङो दुरुंखौ खेवनानै जोङो बेखौ खाथेनानै लानोसै बेखौ जोङो मोनथाम बानायगोन हो लोगोफोर जोंनो बेखौ मोनथाम नांगौ बा नोंसोरो मोनब्रैबो लानो हायो जेबो नङा खिन्थु आं बेखौ मोनथाम बानायदों दानिया बेखौ खाथेखांनानै जों एक्सेस जिखौ हानानै लानोसै दानिया नोंथांमोना नुबाय जों बेखौ बानायबाय दानिया बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ एसे फेदेबनोसै गुनाखौहाय नोंसोर मा शेपाव बानायनो लुबैदों बेखौ एसे लावजें शेपाव बानायबा मोजांसिन नुयो ओंखायनो एसे लावजें शेपाव जों बानायनोसै स' बेबायदि बानायनानै मोनथामखौबो जों बानायनानै लागोन हो लोगोफोर बेबायदि स' जोंना मोनथामबो जाबाय दानिया जों देन्थानि थाखाय बे गनसिखौ तुलाजों फाननोसै तुला एसे लानानै लोगोफोर बिजौखौ एसे जोङो फाननोसै बेखौ जोङो तुलाखौ लानानै साफ्रेबानो जाबाय जेसेबां साफ्रेगोन एसेबां तुलाया गनसिजों सिथाबगोन लोगोफोर बेनिफ्राय जोङो बे स्टकिं जिखौनो एसे लानानै मा होनो तुलायाव फाननोसै ओमफ्राय बेखौबो दहाय जों साफ्रेनाय बायदि साफ्रेसिगोन साफ्रेनानै बेखौ जोङो साफ्रेखांबा जोङो खुन्दुंजों खाथेनानै लानोसै बेखौबो ओमफ्राय एक्सेस खुन्दुंखौ आरोबाव हास'बावदिनि दानिया जोङो जेथु बिबार बानायदोंमोन बेखौहाय मोनफा मोनफा जोङो खाथेनोसै बेबायदि जोङो जेसेबां गोरा खाथेनो हायो एसेबां मोजां लोगोफोर मानो होनबा गुरै खायोबा गनायनि चान्स थायो स' जोङो जेसेबां हागौ एसेबां खुन्दुंखौ बोनानै गोरा खानो नाजानांगौ स' बेबायदि जोङो फारसे मोनसे खाखांबाय दानिया आरो मोनसे लाबावनानै बेबायदि खाथेबावदो स' मोनसे खाथेखांनायनि उनाव मोनसे बेबायदि खाथेनांगौ एक खेबसेनो मोनथामखौबो लानानै खाथेजाबोबा माने लुज जायो बिबारा ओंखायनो जोङो मोनसे खाथेखांनानै आरोबाव मोनसेखौ होबावनोसै बेबायदि खाथेबाय थाबावदो दानिया बे खाथेखांबाय जों बे खुन्दुंखौहाय एक्सेसखौ जोङो हास'नानै लानोसै दानिया एसे बोग्लांनानै लाग्रोदो उनाव बोग्लांबाबो जायो जेबो नङा दानिया जोङो ग्रीन टेपखौहाय फाननानै लाग्रोनोसै ससे बेखौ बे ग्रीन टेपआ ना आथा गैया हा ओरैनोथ' नुनायाव आथा गैया खिन्थु बेखौ जोङो जेसेबां बोफ्लावगोन एसेबां आथा ओंखारगोन बियो ओमफ्राय दानिया जोङो जेथ' बे ब्लु कालारनि स्टकिं जि नुदों बेखौबो दहायनि बेबायदि गल खालामनानै जोङो बिलाइनि शेप होनोसै एसे लावजेङै बेबायदि बेखौ जोङो दुरुंजों फाननानै लाग्रोनोसै आंनाव लोगोफोर नोंसोर ग्रीन होनानै लानो हागोन बे बिलाइनि कालारखौ जिखौ आंनाव ग्रीन कालारनि स्टकिं गैथ'वामोन स' ओंखायनो आङो ब्लु कालारनिखौ इउज खालामबाय गाज्रि दा मोनसे लोगोफोर दानिया बेखौ जोङो खुन्दुंजों खाथेग्रोनानै लाखांनानै बेखौबो आरोबाव ग्रीन टेपजों फानफालांनोसै बेबायदि जों गुदिसिम फानलांनोसै ग्रीन टेपआ जेसेबां फोलावगोन बोगोन एसेबांनो आथा ओंखारगोन स' सिन्था खालामनाङा जे आथा गैया होननानै
नोंथांमोना नुनो हाबाय जोंना बिबारा कमप्लिट जाबाय। स' बेबायदि बिबार बानायनानै नोंथांमोनहा न'आव गाव गावनि न'आवहाय साजायनानै दोननो हागोन। बेबायदि साजायग्रा बानायनो हागोन। स' आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन लोगोफोरजोंहाय। स' थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ लोगो मोननोसै। बाय।